दिनैनिफ्राय अम्बुबाची मेलाया जागायबाय। मा कामाख्या मन्दिराव दावराव-दावसि सोमजिनो हागौ, बेनिखायनो अम्बुबाची मेलायाव फैग्राफोरनि थाखाय माखासे नेमफोर खालामनाय जादों। अम्बुबाची मेलाखौ 22 जुननिफ्राय 26 जुनसिम खुंगोन आरो अम्बुबाची मेलाया 22 जुननि फुंबिलि समनि 8:43:39 रिंगानिफ्राय जागोन आरो 25 जुननि मोनाबिलि समनि 9:07:19 रिंगानिफ्राय जागोन। नाथाय बे अम्बुबाची मेलायाव रावबो भिआइपि हिसाबै हाबनो हानाय नङा। गासैबो सासे सरासनस्रा सुबुं हिसाबैसो हाबनो मोनगोन। अम्बुबाची सिबियारिफोरनि थाखाय गोबां बिथोन होनाय जादों। कामाख्या मन्दिराव रावबो गाव गावनि गारि मटरफोरखौ सोनो मोननाय नङा। जिल्ला खुंथायनिफ्राय गनायथि मोननाय गारिफोराल' थांनो हागोन। नाथाय बे नेमखौ अर खोमोरग्रा एम्बुलेन्स, फरायसालि बासफोरनि थाखाय खालामनाय जायाखै। बेनि अनगायैबो जालुकबारिनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ थामथिनि मोखाङाव लाखिनाय जागोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो बरलुमुगनिफ्राय थांनाय दावबायारिफोरा स्वागत देहा फाहामसालिनि मोखाङाव थिखानाय पार्किंआव दोननो हागोन होनना बिथोन होदों। लोगोसे कामाख्याव फैनाय दावबायारिफोरा आदाबारि बास स्टेन्ड एबा बरिपारा फोथाराव गारिफोरखौ दोननो हागोन होनना बे समाव फोसावदों। आदाबारि थिनालिनिफ्राय पान्डुरुंमा गाथोनसिम लामानि सेर सेर पार्किं खालामनो हागोन होनना बिथोन होदों। नाथाय गोलाव जानथायनि बासखौ जिडि रड, एमजि रड आरो एटि रडजों हाबनो होनाय जानाय नङा। आदाबारि बास स्टेन्डआव बासफोरखौ दोनथ'नो हागोन आरो 27 जुनाव माहारियारि राजा लामायाव गौशालानिफ्राय तेतेलियासिम गारिफोरखौ फैनो गनायथि होनाय नङा होनना ट्राफिक पुलिसआ बिथोन होदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्र'एन्टार'लजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।